हाय एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेनसे बरायहरनाय थाबावबाय बिराद गोबावसैमोन आरोना लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हायिया ओमफ्राय नै आं दा मोनसे जायगायाव थांगासिनो बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां अननानै आं बबे जायगायाव थांगासिनो नोंथांमोना दसे उनाव मिथिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै एथ' सान्दुं आयौ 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 सान्दुङाव मा खुसि मोन्दों बिसोर गथ'फोर नावलाय ओमफ्राय नै लोगोफोर गारियाव गाखोबाय थांगासिनो दङ लोगोफोर वाटारफलाव थांगोन आरोना दुगैहैनो गरमनि सान्दुं गोसानि ओमफ्राय आङो थांफेराखै आरोना बे जायगायाव एबारसो फार्स्ट टाइम थांगोन आगैमोनजों ओरैनो जायगा नायफानोसै होननानै थांफानो नागिरदों आरोना लोगोफोर माबायदि नुफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम बङाइथिं होनदों बर' जरा वाटारफल बै हाजो नुहुरनायावनो थांगोन आरोना जों लोगोफोर वाटारफला बावनो दङनो ओमफ्राय नै जा खाथि नुहुरबाय आरोना मोनखानायफोर बायदि बे हाजोखौ ओमफ्राय दङ आरो थांबावनांगौआ एसे गोजान दंबावो नुहुरनायावल' खाथि नुहुरो ओमफ्राय थांबाय थायोबा गोजान मोनो आरोना लोगोफोर मेंजोब्बाय आगै मेंबाय दुगैनो लुगैथारबाय नै बिसोरो नोंसोरबो फैनो हागोन मा जायगा होनदों बरजरा बङाइगाव फाइनालि नै लोगोफोर जायगायाव सफैबाय बरजरा वाटारफलाव नायलांबाय था नायजाला खाथियाव फैबा नायजाखाया हाजोआ गोजाननि हाजोखौ मोजां दाङो ओमफ्राय फाइनालि सफैबाय आयौ बे गथ'फ्रा सिगां सिगांथार ओइ नोंहा सोरजों थाबायलांफाखो In 400 meters, make a U-turn. Wow, हाजोआनो बरिया बरजरा बङाइ आयौ मेंजोब्बाय थाबायबोनानै गोजौआवसो आयौ मानसियाबो आजां गाजां ओमफ्राय दुगैनाय जागोन ना जालाथाय लोगोफोर गोजौआवसो नै आयौ हाला थौ नायनानै फैसै दौ मन्दिरबो दङ नै ओमफ्राय मन्दिर दं नामा मिथिबाङाखै फुजा होलांजागौमोन दैया अन्थाइ सिंजों फैदों जायगायानो बारा मोजां मोनासै मानसिफ्रा होंगो दोंगो दुगैनाय जानाय नंलालै वाव बरिया वाटारफल बिसोर दुगैबाय लोगोफोर उन्दै मानसिना बिसोरो ओमफ्राय आं दुगैला आरो हाब
दुगैद' थांनोसो फट' खेबजालायबावबाय दै स्टाइलखौ नायलाय दैया ओमफ्राय ओरै हाजो गोजौ जाथारबाय ओंखारबोफिनबाय ओरैनो नायबाय फैबाय Thôi bên đi đâu, bên đâu bên đi đâu vậy? Anh sẽ gặp mình phải trên khẩn là bên nào đây? Hắn nụ sao phải đưa nào về cái này san chừng bát chừng. Đi rồi đâu? ओमफ्राय नै लोगोफोर सफैनानै रिजर्टआव एसे हाबबाय आरोना ओरैनो जाग्रा जालांनोसै एसे उखैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जोङो जाखांनानै ओंखारफिनबाय थांनोसै ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बारा गोलाव खालामनो हायासै बयबो अननानै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय